दिनै 22 तारिख आरो जे आईपी पार्टी आईपीएफ तिसं जे बन्दाखौ माने अब अगणतान्त्रिक बन्द बन्द जों किसुतै माने मैया कारण बन्दनि कारण सिन बरक गरीब अनेक क्षतिग्रस्त ओंनाय बा ओंगै तंखा गोसों तमानबागा बन्द कारण जों तिब्रासानि काहामसि दायो तिब्रासानि तानबागा जों हानिया खायनाबा भायोलेन्स जों नाया नन भायोलेन्स आबोनो जों हामजागो सब समय और तिब्रासा कुनो गलायने नुकुनानै आबो लासेमै सिंसा और दिनै बाजार बन्द होनै जों बुथुमा फायगा आबो फाजे लासेमै सिंसा तब जों सुगिया योग्या जों मा फायगा र कारण जेहेतु गणतान्त्रिक एकटा बन्दाखौ तंखा आईपीएफ किसान हानि बागै जों बरने आबोनो जों प्रशासन साखा जों आबो हस्तक्षेप खायनोबो फगिया कारण जों ताबो आरो हस्तक्षेप खायनोबा जों हस्तक्षेप खाया आबो सम्पूर्ण पुलिस प्रशासन जों सालाय रेखा अरनि ओसी पीएस टुदि पीएस बाबाय आं कामखौ सालायखा बानो खंग्रखा बिनि नायमोथां बाहिनी जखन फायनाय ब आफरो बरनो अरन उथंग्रा हलाय बरनो अरसाय तया हलै रुट ब्लक खायमानि नि बखक 100% आबो थाखा सेफ थाखा बरक नो उथंग्रा हका जों बरनो थांबाय anta kita semua kebang mah hastewo bon dagolai fega dunglai fega phiaba norone o thayano fega je bithi yakaba sak ham phalnok obo haipona projak obon tili tam sana bithi dugan to bon le autai khalaya abo sing khalai thabo bithi dugan salai ja bithi blok di ba oro kirija khara kirija gai ba sakala mana dugan bond khalai jala ang nijin thalai thangi bithi dugan salai ja nang bithi dugan blok di ini sinima kaga ale ini sinima ale bumka subhas de burma angoro ompi block president